खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 13 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जाबाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि राङारि थासारिया गोख्रों जागोन आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन। बृष राशि रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। मिथुन राशि दाहार लानाय आरो दाहार होफिन्नायनिफ्राय गोजानाव थानांगौ। कर्कट राशि आयनि गोदान फुंखा थागोन। सिंह राशि फालांगियाव दावगागोन आरो राङारि थासारिया गोख्रों जागोन। कन्या राशि राङारि मुलाम्फानि खाबु मोनगोन। तुला राशि फालांगियाव जाफुंसारनायनि थाखाय साबजाथाव खाबुफोर दं। वृश्चिक राशि सुबुंफोरा रां थिसननायाव सांग्रां जानांगौ आरो साननानै थिरांथाफोर लानांगौ। धनु राशि रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन आरो आयआ बांगोन। मकर राशि नाङै खरसाफोरखौ एंगारनांगौ आरो राङारि दिदोमथिखौ लाखिनांगौ। कुम्भ राशि हरखाबै राङारि मुलाम्फा मोननो हागौ। मीन राशि खरसाया बांनो हागौ, बांद्राय खरसा दाखालाम। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।